नै अमाया आदार जागासिनो दं 100k नि सेलिब्रेशन पार्टी अमा मासे हख्लायनोसै ओमफ्राय ना जाग्राफोरनो ना लायनांगोन जानावथ' फुख्रि गैया नालाय हाम्फेया होफैदों आरोना नैबे अमा फिसानिबो मा बा थाम्फै बारियाव मा मोनफैदों नोंलाय थाम्फै बारियाव थांदो अमा आदार फैदों नै हाम्फेया दिनैसो होफ्लाफैथारदोंलै नङाबा आंसो बांसिन होयो बेखौनो एकदम भिडिअ खेबजानो लुबैनानै जाथारलायबाय बेना हामगौ अमाखौ बिदि जोनो फैसा बुस्थुखौ फैसासो बेबो मा 30 बोसोरानो जायाखै दानो बुरिबाय दानो ससमा मेगन लानांबाय मबाइलखौनो बांद्राय थुथारलायथारदां नोंसोरो मोखांनि नानेखाखौ फाहामनो थिनहरबाय फिसाजों बा मोसालायथारदों थांदो नोंस्रा हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आप सभी को मेरा यूट्यूब चैनल पे स्वागत करता हूं लोगोफोर नोंथांमोना आंनि चैनलखौ माने सपोर्ट खालामनानै बिदिनो अनसायबोनानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै दिनै आंनि चैनलखौ 1 लाख साबस्क्राइबार कमप्लिट खालामना होबाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै आंनि चैनलखौ माने 1 लाख माने 100k साबस्क्राइबार नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होबाय नोंथांमोना गोबां अननाय होबाय आंनो गोबां माने सापोर्ट खालामबाय आंनि भिडिअखौ नायबाय आरो आंनि भिडिअ बानायनाया सिगां समाव भिउसआबो बिराद डाउनमोन बिदिनो खम भिउस फैयोमोन गोबाङानो माने नुहैथ'वाखैमोन आरोना गोबाङानो सिनायाबोमोन मिथियाबोमोन दा नोंथांमोननि अननाय आरो नोंथांमोननि सापोर्ट मोननानै आं दिनै 0 साबस्क्राइबारनिफ्राय दिनै 100k माने 1 लाख फेमिलि माने बुथुमनो हाबाय आरोना आङो इउटुबाव नोंथांमोना आंखौ माने जोबोद अननाय देखायबाय नोंथांमोना आं मा रावजों नोंथांमोननो माने गोजोननाय होबावगोन माने जोबोद गोजोननाय मोनदों आरोना आङो जोबोद खुसि मोनदों नोंथांमोननि बे 1 लाख साबस्क्राइबार कमप्लिट खालामनानै होनायखाय नोंथांमोना माने 1 लाख साबस्क्राइबार माने कमप्लिट खालामनायजों लोगोसे नोंथांमोना दा आं साननानै लायो आंनिया माने 1 लाख फेमिलि जाबाय आरोना नोंथांमोना दा आंनि भिडिअखौ नायनानै गोबाङानो शेयार खालामो गोबाङानो बिदिनो जायाखैब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै बुङो एसे ओरैबायदि बानाय होननानै बेफोरबायदिसो बानायनांगौ होननानै गोबां माने बिदिनो सोलोंनोबो मोनदों आरो नोंथांमोननो आङो रोंनाय सिबांखौ आङो किसुमान जायफोर माने कमेन्ट खालामनानै सोङो बिथांमोननो आङो फोरोंदोंबो गोबांखौनो फोरोंदों खिन्थु आं भिडिअसो बानायाखै आरोना माखासे जायफोर माने इउटुबाव फैनो गोसो जादों बिथांमोनखौ आं फोरोंदोंबो दा गोबाङा माने कमेन्ट खालामगासिनो दं आरोना आङो बुंखानानै लादोंमोन सिगां समाव 100k जाबा आङो अमा मासे जाहोगोन होननानै दा माखासे बिदिनो न'खरनि समस्या माखासे जोंनियाव मानसि जानानै जोङो माखासे बेमार आजारबो जाया नङा जायो दा बेनि समाव आइनि बेमाराव माखासे माने आङो बोरमा फिसिनानै दोनदोंमोन आरोना बोरमा खासिमोन बियो आं जाहोनो होननानै सानदोंमोन आंनि गोसो सिङाव खिन्थु लोगोफोरनि सिगाङाव बुंनानै लायाखैमोन आरोना दा अमाखौलाय दङ आरो अमाया माने बेमार जाथ'वाखै दा मोननैसो खामानि दंबावो दा बेखौ कमप्लिट खालामनानै आङो पार्टिखौ होगोन आरोना लोगोफोरनो दा बेनो आरोना लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ नोंथांमोननिसिम जासिहरनाय थाबाय 100k साबस्क्राइबार कमप्लिट खालामना होनायनि थाखाय दा माने आइखौबो नायनो गोनां जादों आरो फंबायखौबो नायनो गोनां जादों हिनजावखौबो नायनो गोनां जादों माने फैसायानो फैसा खारगासिनो आरोना माने बिदिनो मेडिकेलफ्राव थांनायफ्राव दाखालिबो मैया सानसेल'सो जादों मैयाबो आंहा बिदिनो गोबां फैसा इनभेस्ट जादों आरोना मैयाबो डक्टरनाव थांनायाव बिदिनो 20,000सो थाबोदों आरोना मैयाबो गारि भारा सारा लानानै आरो बिनि सिगांनिफ्रायनो आं बिराद खरसा आरोना जोबनानै थाङा मानसिनि जिबनाव माने बिदिनो संसार जानायाव गोबां बिदिनो फैसा नांगौ जाखायो दा एसे मेनेज खालामलायनानै आङो नोंथांमोनहाबो एसे धैर्य हमदो दा फिसाजोनिबो खानाय सिननायबो खामानि दङ मोननैबो मोनसेयावनो खालामखानोसै आरो आङो फिसाजोनि खानाय सिननायबो आरो प्लास माने 100k नि सेलिब्रेशन पार्टिखौबो आं न'आवनो बानायगोन आंनिया मालायफोरनि बायदि इसेबां थाखा फैसाबो गोनां नङा आङो सोरनिबा बिदिनो रेस्टुरेन्टफ्राव थांनानै पार्टिसिपेट खालामहैनो दा आङो न'आवनो लागोन आंखौ जाय माने थुलुंगा होबोनाय फार्स्ट भिडिअ बानायनायाव बिथांमोनखौबो आं नोंथांमोननो सिनायथि होगोन बिथांमोना माने आंखौ गोबां मदद होबोदों उन्दैसो आरोना दा फरायगासिनो दङ बेनिखायनो आङो सिगां समाव आङो सर्ट मुभिसो बानायग्रोदोंमोन दा बिथांमोनखौ आङो सिनायथि होगोन नोंथांमोननो दा बिथांमोनखौ आङो जेब्ला माने आङो सेलिब्रेशन पार्टि लागोन नोंथांमोनखौ भिडिअ बानायनानै खोन्थागोन आरोना दा खाथि खालानि लोगोफोरखौबो आङो इनभाइट खालामगोन सेस्था खालामगोन नोंथांमोनखौ जेसेबां हायो लेंहरनो दा नोंथांमोना फैबानो जाबाय आरोना आंनि बे फिसा पार्टियाव आरोना सोरबा बिदिनो गोसोआव गाज्रि मोननाङा आरोना गोजाननिया सोरबा बायदिया फैनो हायाबो जानो हागौ माखासे प्रब्लेमनि थाखाय दा जोबोद गोजोननाय मोनदों आरोना ओमफ्राय नै हाम्फेयाबो मैगं लेमगासिनो दङ 100k जानायनि थाखाय बोरै मोनखोथाय दा गोसोखौ हाम्फेयासो मिथिसिगौ
जोबोद गोजोननाय मोनदों आरोना एसे बुंहरदो ओमफ्राय दा माने जोंना हाम्फेजों आंजोंनि मासाब सं फैगासिनो आरोना लोगोफोर दा गगाबो मोनदों नालाय ओंखायनो फाइनालबो खननो हायाखै नोंथांमोना एसे सापर्ट खालामलायब्लानो जाबाय शेयार खालामलायब्लानो जाबाय बर'जों बर' गावजों गाव साननैसो उनावनो नुनो मोनगोन आरोना जोङो हाम्फेजों आंजों मासाबसो खनग्रोदों ओमफ्राय ओरैनोलाय अफिसियेल दोंथाम दोंब्रैसो रेडि जानानै दंखायो आंना मिउजिक भिडिअ बानायनो थाखाय दा ओमफ्राय मासाबखौ भिडिअजों लोगोसे लाबोफागोन आरो हाम्फेया नै दा आलु लेमगासिनो दं ओमफ्राय फिसाजोआबो रायज्लायगासिनो नै सालु जाहांबायानोलाय रानिया ने मामायासो हागोन जोंना केकखौ 100K निखौ ने मामानि आरो खानाय सिननाय केटेब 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 खानाय सिननायबो दङ ओंखाम दौनाय दङ ने सनानि थाख्लु हनांसिगोन एबार थाख्लु मामाखौ थाख्लु जासिगोन ने रानिनाबो फैगोन दायोथ' मे नालाय दिनै 30 मे ओमफ्राय गाबोन आपल'ड जाबा 31 जागोन दै दिनै आपल'ड जाबा 31 जागोन जेनेबा आरोना खोथायाव बुंबाय आङो ओमफ्राय जुनाव आरोना जुनावनो जागोन आङो जुननि लास्ट उइकफोरावनो आङो सेलेब्रेसन पार्टिखौ खालामगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना हानाय इसिबांखौ जायफोर खाथि खालानि आङो इनभाइट खालामनो नाजागोन आरो गोजाननिफोरखौबो सोर फैया आङो खबर हरगोन आंनि क्ल'ज फ्रेन्डफोरखौ आरो माखासे आंनि लोगोफ्रा साबसक्राइबारफोराथ' गोबां गोजाननि दं नालाय बिदिनो बुंख'नो हाया अनेक जायगानिफ्राय नायो जोंनि भिडिअफोरखौ दा नोंथांमोनखौ लेंहरजोबनोथ' हाया गासिखौबो नङा होमबा लोगोफोर दा हानायखिनिखौ आंनि इसिबां आङो माने बोथिसे ओंखामबाबो आङो जाहोनो नाजागोन आरोना लोगोफोर दा गुबुनफोरबायदि आङो माने बिदिनो रेस्टुरेन्टफोराव जाहोनायनि आंनाव माने हिम्मत गैया आरोना आंनाव अकात गैथ'वा दायो दा नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि सापर्ट बिदि मोनबाय थायोब्ला सानसे समाव निस्सय जाफुंगोन आरोना नोंथांमोना आंखौ बिदिनो हेफाजाब होलांबाय थागोन दा नोंथांमोना आं अमाखौ देखायनोसै बेसेबां गिदिर जाखो अमायाबो बारा देराखै आरोना लोगोफोर ओमफ्राय बोरमाबो जाहोनो सानदोंमोन आं बोरमाखौ आइनि बेमाराव फाननांबाय आइयाबो माने बेमार जाबाय थादोंमोन नालाय बिदिनो आथिङा मिजौनाय सानाय जाबाय थादोंमोन आरो दा आफाखौबो नायबावनांगौ आङो माने आफायाबो बिदिनो सिगां समाव गोबां माने दंफां दंला बानलाबायोमोन नालाय बिसोर दा सिं सानाय बेमार दं बेहा बेखौ एक्सरे खालामनानै नायनांगोन दा आंनो न'खर फेमिलि सालायनाय हिसाबै दा फंबायनि फोरोंनाय फरायनायफोरखौबो आं एसे एनै बानस'नो गोनां जायो आरोना हानायसिबांखौ नाजागासिनो दङ दा नोंथांमोना एसे सापर्ट खालामलायदो आरोना थाखा फैसा गैजाया गोरिबसो जोंहाथ' नैबेनो हाम्फेया दा नै गोरिबनि न'खराव उजिनानै दा नै माबानानै हाबा जाफैनानै दा मैगं लेमनांगासिनो सिबाय बेसेरा नायदो बाला गुदुंखौ मादि जायो ओमफ्राय दा अमाखौ खिथानोसै आं नोंथांमोननो दा माने सोरबा लोगोफ्रा आंनि पार्टिखौ अमाखौ जानो माने आन्दायसिगोनदां होलादां बियो सानगासिनो आरोना खिन्थु बिदि नङा आंनि गोसोआ बिदि नङा आं होगोनबाथाय होगोनखा आरोना माखासे न'खरनि फाइनान्सियेल प्रब्लेम माखासे थाखा फैसानिबो खोथा थाहैयो नालाय बेमार आजार जाया नङा जायो जों सुबुं माथ्र'यैनो जोङो मानसि माहारियानो गासिबो माबा मोनसे नङा माबा मोनसे प्रब्लेम जायो आरोना जोङो साननानै थाब्लाबो किसुमान खामानिखौ जाफुंसार होनो हाया माखासे बे संसारनि माया होनना बुंनांसिगोन सोरनावबा बेराम जायो बिदिनो सोरनावबा अनेक समस्या जायो दा बिनि थाखायनो हाथ'वाखै आरोना दा फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय आं हाथ'वाखै नोंथां दा आङो सिलभार प्ले बाटोनाबो एसे टाइम लायो नालाय 15-20 दिनसो लायो बे मोनफैनाय लोगो लोगोनो आङो खालामसिगोन आरोना नायना लादो नोंथांमोना अमायाबो बारा देराखै आरोना फिसासो नै खमसे खम जासिगोनदां महनसे बारसिगोन गन्द्रा नै गिदिरानो जाबाय जानायालाय महनसे बारसिगोन आरो महनसे बारसिगोन ओमफ्राय नैथिं फिसा मानै दोनबावदों आङो बेखौ देनां बैसागुआव जानांगौ नै बेबो देरहांबायानोलाय 10 केजि जासिगोन बियो माने जिउ गोनां बुस्थु मा समाव मा जायो बुंनो हाया रावबो दा बेनो आरोना लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामदो ओमफ्राय कमेन्ट खालामदो बोरै मोनखो दिनैनि भिडिअखौ नायनानै बिदिनो मोजां भिडिअथ' आङो माने न'खरनि फेमिलि ब्लगसो लाबोबाय थानाय जायो गुबुनफ्रावबो माने बेरायनो टाइमखौनो मोना नालाय बिदिनो न'खरनि खामानिबो मावनो गोनां जायो दा दैज्लां सम फैलायबाय आलि दाननाय खोथिया फुनाय जासिगोनलाय दा बेयावनो बेस्थ' जासिगोनलाय आरो आङो ओमफ्राय दा बेफोर खामानिफ्रा जोबखांबा सेस्था खालामगोन माने गुबुन जायगाफ्राव माने एसे जायगा बेरायनो नाजागोन आरोना एसे माने थाखा फैसाबो नांगौ जायो नालाय गुबुनफ्राव बेरायनो थाखायबो बिराद फैसा नांगौ जायो दा ओरैनो जोङो फैसायानो गैजाखाया नङा होमबा गोरिब न'खराव उजिनानै बहा मालाय बायदि मैदेर गराय गाखोनो लुगैबा बहा जानो नङा होमबा दा ओंखायनो नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला नाजालांबाय थानोसै ना मा होनो लोगोफोर दे बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय